जोङो नंगौ जफा ओनसोलाव जोङो जोनोमानो जफायाव जादों। आंनि जोनोमा जफायाव जोनोम जानानैबो जोंनि आगोलनि जिखिनि जफाखौ हा खुलिनाय बे खुलिनाय देवानिफोराबो जफा ओनसोलनि हाखौ मियादि खालामनो बा निजि गावनि मोनथायाव लाबोनो हायाखैमोन। दिनै बिथां प्रमद बर' आरो कातिराम बर' MCLA बिथांमोना नाजाथाङा बिथांमोननि सरकारा दा BTC सरकारनि नाजानायाव जोङो दिनै जफाया बे हाखौ गावबा गावनि मोनथायाव मोननाय खालामना होदों। बे खालामना होनायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होयो आरो इयुनावबो बिथांमोना जाहाथे फिन सरकार दाबावनो हाथों आरो गासैबो जोंनि जफा हालामनि रायजोफोरानो UPPL सरकारजों गोरोबनानै बा UPPL सरकारनोनो भट होथों होननानै आङो आसा खालामो आरो मिथिनायाव थारमाने BPF-आबो हानि खामानि मावगोन बा मावदों होनना बुंदोंमोन। नाथाय बिथांमोननि दिनाव 17 बोसोरावबो थारमाने जोंनि जफा हालामाव जायासै। गुबुनाव मावदोंना मावा बेखौ मिथिया, खिन्थु जोंनि जफायाव जोंनि हाखौ मावनो होआखै आरो BPF सरकारा। नोंथाङा बे ओनसोलाव थानाय बेसेबां बोसोरसो? आं बे ओनसोलाव थानाया दा आंनिया बैसोआ सार्टिफिकेट हिसाबै 50 बोसोरानो जाबाय। 50 बोसोर नोंथाङा बेवहाय थाबाय, जोनोमाबो बेवहायनो, खिन्थु 50 बोसोरसिम नोंथाङा हानि जेबो मोनथाय मोननो हायाखैमोन। 50 बोसोर मोनाखैथ' आरो दा मोनाखैनो होनना बुंबाय। दिनैसो मोनबाय जों ओरैनो हानि खाजना होना थाबाय थायोमोन माबा हिसाबै दौजि हिसाबै जोंनि अल जफायानो दौजिनि हिसाबैसो जाना दंमोन आरो बे मियादिनि मोनथाय मोननाय जायाखै। हानि मोनथायखौ मोननानै गोजोननाय मोननाय गोजोनखाबाय, गोजोननायबो थाबाय आरो गासैबो रायजोफ्रा, आंल' नङा गासैबो रायजोआनो गोजोननाय थागोन।